subuhan juga baik. Kebanyakan kulit militer yang bukan baik. Kebanyakan sana menampai. Mereka boleh menampai. Rakan sila kaum kau baik. Kenapa perwali yang nama lagi? Jadi orang yang mengarah itu benar. Mana sebenarnya bumi hari berbagi. Sebenarnya untuk orang hari kami tahu kembali sini sama lagi. Sebenarnya sana semua benar dan semua orang ada. Orang yang menjadi orang yang menjadi ini namanya semua orang. Korban ini akan tidak semua orang. Anak hari ini semua orang. Ini orang orang yang ini jauh semua orang. Era pasti Indonesia berada di laut dalam orang yang ada semua orang. Tapi kalau itu semua mengenai keinginan kekasih kamu demi dikaya benar yang semenjak kanjilan semua ala jalan. Ada ini saja. Ini semua baru surga atam surga naksina baik. Ada ini orang. Semua ada di pura kamani mau lagi. Semua yang tidak beремere lagi. Kanjia ada yang dengar semua ini naksina mah. Orang ini dia mah. Semua baru beремere dong. Murti dia mah. Sapang murti dong. MP dia mah. Murti dong. Kalau satu MP 지금 한국어님 신문제 원래 기본적으로 한국어가 신문을 Terima kasih.
गोदोनि सुबुंनि लिडारफोरखौ बुथारग्रा उमुख-उमुखखौ बुथारग्रा एनडि गिदिर लोगो जानानै हारिखौ बन्द' खालामनायनि गेजेरजों सामान्य रायजोफोर बर' हारियाव बेबायदि थासारिया गोबां जालांबाय थादों। जों गावबा गावनि गेजेरावनो बुथारलायनाय आथिं-बिथिं गोबां दुखु-दाहा थासारिया जोंनि गेजेराव जालांदों। नाथाय जों बेखौ बावगारनो लुबैयो। सांग्रांथिनि खोथाखौ नुनो हायो। मानोना जोंहा गावनि हान्थि बावनांगौ दङ। दिनै गावनि बिथिङाव बेसेबां गिदिर मोनसे थाखाय लानानै जों दिनै लामा सुनांगोन। बे गारियाव जों फाहामनानै लाजानांगोन। बे गारियाव जों फाहामनानै लाजानांगोन। दिनै जोङो गावबा गावनि गोसोआव माबा साननाय दङब्ला थाब जानानै बिदा-फंबाय जोङो खौसे जानानै दावगालांगोन। आरो बेखौ दिनै आलामा जारिमिना मोजां मोनाखै। बन्धु ब्रह्म मोजां मोनाखै। गावसोरजों गारि गाखोफायोबा, गावसोरजों नागायाव थाफायोबा, गावसोरजों जौहैनो लुबैयोबा बिथांमोना मोजां मोनो। जायफोर बिथांमोनखौ बिथांमोननि गेजेराव रावखौबो मोजां मोना, जायफोर सोलिफुनाय खोथा बुङा, मोनजानाय खोथा बुङा, बिथांमोना मोजां मोना। दिनै बेनिखायनो जों खनले खनले सावरायनायनि उनावबो बिथांमोना जोंजों रायज्लायाखै। बिथांमोना जोंजों रायज्लायाखै। जों रायज्लायनानै खौसे जायाखै। बिथांमोना रायज्लायाखै। मानो खौसे जानो? जों रायज्लायनाय गुन्दाफोरजों खौसे जायोब्ला साफा फैसा होनांगोन होननानै बिथांमोना गियो। ओंखायनो खौसेखौ बिथांमोना लुबैया। ओंखायनो रायजोफोर आं जोंनि खोथाखौ बुंनो नागिरो। खौसे जानायनि लामाया जोबोद गुसुं आरो जोबोद खाथियाव सफैबाय। जोङो थांखि फैसिगोन। खौसे जानो हायाखै। नाथाय खौसे जानायनि लामाया जोंनि खाथियाव सफैबाय आरो एकदम खाथियावसै। माबायदि बिथांमोननिफ्रायनो जागायो आरो जों बै समाव बिथांमोनखौ नागारनाय नङा। दिनै जेरै बिथांमोना जोंखौ नोजोर खालामदों, जों गोबारै दाला सुखा दाखालि खाथि फानग्रा सानदुंखौ फाननानै जाग्रा हेन्दि मिथिलाबायदों। बेखौ जोङो जेबो सानाखै। हारिनि खौसेथि, हारिनि उदांस्रि, हारिनि जौगानाय, बिनि थाखाय जों जेबो सानाखै। नाथाय गाबोन समफोराव जुदि जों इलेक्सन देरहानानै खौसेनि थाखाय बिथांमोना आवगायबोयोबा जों बिथांमोनखौ बजबनानै लागोन। जों बिथांमोनखौ बजबनानै लागोन। मानोना जों बिथांमोनखौ दाबो बिदा-फंबायनि नोजोरजों नायो। बिथांमोनासो जोंखौ सुथुरनि नोजोरजों नायो। जों बिथांमोननि बोरैसो बुजानो हागोन? जों हारिनिसो खामानि मावदों। बिथांमोना जुदि गावनि उन्दैनि खामानि मावदोंबा जों मिथिया। जों हारिनि खामानि मावदों। दा बेनिखायनो रायजोफोर गोनो गोथो जानांगौनि जेबो खोथा गैया। दा बिथांमोनानो बुंबाय जेला दालालि बेफारि आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आं रायनो सानाखै रायजोफोर। आंनि आइ आफाया मानसि गिदिरफोरखौ रायनांगौ होननानै फोरोंलाङाखै। आं राया मानसि गिदिरफोरखौ। दाख्लैबो बैसागुआव निमाहा बिगाबाय आङो। हाग्रामा महिलारि सारनियाव माबाफोर दुखुफोर होबाय बायदोंबा निमाहा हो। जोंनिख्रुइ बैसोआव देरसिन होननानै बैसागुआव जोंहा निमाहा बियो नालाय खुलुमलायनानै आङो निमाहा बिदों। निमाहा बिनाया जेबो नङा रायजो। आथिं हमनाया जेबो नङा। आथिंखौ हमबानांगोन। आङो जेब्ला एकथा खावलायगोन दाबो बैसागो सोलिगासिनो दङ। बैसागो सोलिदों जोंहा साब्रै साबासो बैसोगोरा आइजोखौ सिगाङाव लाबोनांगोन आरो बैसोगोरा जोंहा हौवाफोरखौ सिगाङाव लाबोनांगोन आरो दैदेनगिरिफ्रा बयबो खुलुमनांगोन। जोंहा बैसागो सोलिगासिनो दङ हारिनि फोरबोनि। दा आं खावलायनाया बेनो जे बिथांमोना मा बुंदों बेफारि जाथिखौ फानबाय प्रमद बर'आ। रायजोफोर जाथि फाननाय दखानखौ जेबो आं नुवाखै। बिथांमोना नुयोबा आं मिथिया। थाव फाननाय, संख्रि फाननाय, बेदर फाननाय दखानखौ नुदों आङो। जाथि फाननाय दखानखौ आं नुवाखै। दा ओंखायनो आङो खावलायदोंसो। आङो 10 बोसोर जाथि फानबाय थानाया बुंबाय जोंहा हाग्रामा सारा। ओंखायनो आं खावलायदोंसो बैसागो जोबोबा इलेक्सन जोबोबा अननानै हाग्रामा सारा आंखौबो लांफानांगौ खनसे जे जाथि फाननाय दखाना बबेयाव दङ आंखौबो दिन्थिहैनांगोन। आं थांनो लुबैदों। खनसे नायनो मोनाबा जिउआव गोजोननाय मोननाय नङा आङो। जाथि फाननाय दखानाव जिहेतु बिथाङा गोबांबार थांबाय आरो जाथि फाननाय दखानखौ बिथाङा मिथिगौ। अननानै खेबसे आंखौबो जाथि फाननाय दखानाव लांनांगौ होननानै आं बिथांनो खावलायदों। आरो आं दिनै बेंटलनिफ्रायबो खावलायबावदों। आरो लोगोसे हायोबा जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङाबो लोगो लाफायोबा मोजां ज' थांगोन। बिथां थाफाबा साहस जाबावगोन जाथि फाननाय दखानाव थांगोन। मानगोनां रायजोफोरखौ नैथिया जाबाय एनडिपिजों एबसुजों दंफां फाननानै इलेक्सन गेलेनाय। दंफांखौ एनडिपि एबसु नङा बन फानना जाग्रा जोंहा रोजा रोजा बिदा फंबायफोर दङ। दिनै बिथाङा बन फाननायनि खोथाखौ जुदि रायखांनो रोंबायबा आं सोंदों 17 बोसोर बोसोरसे बोसोरनै नङा 17 बोसोर
बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै सालायबाय आरो दासिम 5,000 जौखोन्दोनिफ्राय बांसिन थाखा फैबाय मानो बन फानना जाग्रा बिदा फंबायफोरनि थाखाय इसेबो अनसुंथाइ होनो हायाखिसै मानो होनो लुबैयाखिसै मानो होनो नागिराखै आं बेखौसो सोंनो नागिरदों जायफोर दिनै हावरिया गैजारोङै बेसेबांबा खस्थ' खालामनानै हाग्रायाव थांनानै बन लायनानै फाननानै माइरं दैरं बायनानै जादों गथ'फोरनो लेखा बायनानै होदों जि जोम बायनानै होदों बै मानसिफोरनि खोथाखौ बिथाङा बुंनो हाबाय फंबाय जे बन फाननानै जानायनि खोथाखौ बुंनो हाबाय नाथाय बै फंबाय बिदाफोरखौ बुंनो हानांगौमोन आदा आं सिट जाबाय आंबो सानसे सानसेनो बर' हारिनि उदांस्रि जागोन